ओमफ्राय नैबे बुस्थुआ दिनै आंनि आखायाव नै लोगोफोर नैबे आंनि आखायाव दिनै अब्लासो जाजोबसिगोन नामा नोंलाय हारसिंनो लाजोबखाबाय नै रावनोबो होलानो बिराद जायोलै जानायालाय नायबानो जाबाय नोंथांमोना जोंना सिखाया मैला लासलै हेलो एवरीवन गुड मर्निं खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय न्यू इन टुडेसvlog आंनि टुडेसvlog नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनै गोदान ब्लगाव बरनानै जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन ओमफ्राय आं दा नोंथांमोननो मोनसे बिराद सोमोनांथाव बुस्थु देखायनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय अब्लानो मिथिगोन मा बुस्थु बेयो होनना नायलांदो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोरा नोंथांमोननो जा बुस्थुखौ देखायनो सानदों बेनो जाबाय नैबे ड्रागन अरे कहना क्या चाहते हो बेनो जाबाय नैबे ड्रागन नोंथांमोना सिगांनि भिडिअ नुखाबाय जानांगौ जोंनाव फांसे ड्रागन बिफां दं ओमफ्राय बे ड्रागना नै दिनै थाइजेनबाय ओमफ्राय नै मोननै बिबार बारनानै दंबावो नैबे मोनसे ओमफ्राय बोरै मोनसे बै मोनसे बे बिबार बारनानै दंबावो ओमफ्राय आं दा नैबे ड्रागन फिथाइखौ खानोसै लोगोफोर फार्स्ट हाब माथो गोराथार नै खाबाय लोगोफोर बेनो थाइसेल'मोन बे फिथाइया नै ड्रागना थाइसेल'मोन बागान दंबा बेनो नै 10ता मोनलायबायमोन ना बेबायदि 10ता बिफां दंबा दा 10ता फिथाइ मोनसिगौमोन लोगोफोर ओमफ्राय दा बेखौ दिनै फार्स्ट टाइम खाबाय ओमफ्राय दा बेखौ जानाय नायसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ बिफाङा नै बेनो रेडि रेडानथार बांद्राय गिदिर नङाथ' जोंनि बिफाङा माथो मालायफोरना एसे गोरलै गोरलै गिदिर गिदिर नुयो जोंना फिसा फिसा जोब ओमफ्राय दिनै जोबोद खुसि लोगोफोर नैबे फिथाइखौ आखायाव लानो मोननानै माने मालाबाबो आं बेबायदि फिथाइखौ आखायाव लाफेरनो मोनाखैमोन मबाइलफ्रावसो नुयोमोन इउटिउबफ्राव नुयोमोन ओमफ्राय नैबे बुस्थुआ दिनै आंनि आखायाव नै लोगोफोर नैबे आंनि आखायाव दिनै Oh my God! Wow! खुसि अब्ला नोंथांमोनाबो खुसि जागोन बिदि दांनो मोनोबा गैफेरै बुस्थु ओमफ्राय आंबो दिनै बिराद खुसि नैबे फिथाइखौ दांनो मोननानै अब्ला जाहैनायसै लोगोफोर जिरनानै थ' लोगोफोर अब्ला थ' जाहैनाय दिनै माबायदि बे फिथाइया ओमफ्राय नै लोगोफोर दा बे ड्रागन फिथाइखौ लेबनाय नायसै ओमफ्राय नैबेबो दांफेरनो मोनाखै नालाय बे लाथ'गासिनो गोलैगोन बे लाथ'गासिनो बे दांफेरनो मोनाखै नालाय दा बेखौ लेबनाय जासिगोन आरोखि अब्ला नोंथांमोना नायलांदो लोगोफोर माबायदि लेबो ओमफ्राय जों जानोसै ओमफ्राय खाथियाव मोननाय मोनब्ला नोंसोरनोबो हरजागौ लोगोफोर दा नोंसोर नायबानो जाबाय जों माबायदि जायो ओमफ्राय नै दा ड्रागन लेबनो थाखाय गासिबो अल सेट जाजोब्बाय रेडि जोबसै ओमफ्राय नै दा लेबगासिनो लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आरोखि लेबनायखौ ड्रागन हिसाबखौ नायबाथ' बियो चाइनानिसो जाथावथावलै ड्रागन नालाय भुटाननि चाइनानि भुटानासो सिम्बला ड्रागन ना ओमफ्राय नोंहा मा नुखो आसोल मा बुस्थु बे आयौ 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 नेमखि मा नाम मेथाइ ओमफ्राय जाबाय बैयो मिस्टि दा बेयो ड्रागन जिरगासिनो खालामगासिनो ड्रागनखौ नायबानो जाबाय नोंथांमोना जोंना सिखाया मैला लासलै अ माय गडनेस बारा जाबायना गोजालायबाव सिबिं बेगर सारखालायनोसै मुंखुंजोनि बिहारिया अ माय गडनेस फुराना होग्रा बिहारिया ओइ एसे दोनदे आं सावगारियाखिसै बेजों गोजानो बा नोंल' हारसिं जाग्रा थानोसै ओमफ्राय मानि खुसिनि बे दा सोरबा थिराव मोनदों सोरबा थिराव मोनलायबाय नामा ओंखायनो मिस्टि आं मोनायाव मोनदोंलै मिस्टि आरो ड्रागन नैबे ड्रागन लेबगासिनो बिथाङा आंना आखाया लाथ'जायालै मानो लाबोदों दामथिराव मोनदों बेसेबां जामा नोंनि टारगेटआ फैदोंथ' 41आ ओंखायनोथ' नों दाख्लै खोन्थानाया मैया सानाव फैबाय 41आ मैया सानाव फैबायथ' नोंनि टारगेटआ खाटा निमखि जानोसै लोगोफोर सरि खाटा निमखि नङा निमकिल' लोगोफोर निमकिल' दा जानाय जासिगोन आरो बेखौ नैबेहा नै ज' दामफ्लेलायनानै जालायबाय फिसाखौ हारसिं दोननानै साला गावहा जानायावसो बेस्थ' मिस्टि मा बिदै बे बे जाबाय मिस्टि बिदै ओमफ्राय नैबे जाबाय नेमखि दा आंबो बेखौ टेस्ट खालामनायसै लोगोफोर बरिया टेस्ट खालामनायबाय आं दा मिस्टिखौबो जागोन ओमफ्राय नै लोगोफोर मिस्टिखौ नेवदों नै ड्रागना दा आंबो जाखांबाय एसे गोदैयानो नाथाय गोदैद्रायबो नङा आरोखि जानायखौ खेबनो बावनाय नोंथांमोननो देखायनाय जायासै लोगोफोर ओमफ्राय नै बेहा मिस्टि जागासिनो औ नेमखि जादों आरो मिस्टि जादों
ओमफ्राय नै आजायाबो उन्दुगासिनो राजाया थफ्लासेखौ जाजोबसिगोन नामा नोंलाय हारसिंनो लाजोबखाबाय नै रावनोबो होलानो बिराद जायोलै जानायालाय ओमफ्राय नै लोगोफोरा दा ड्रागन फिथाइ जाखांबाय ओमफ्राय मिस्टिबो जाखांबाय नोंथांमोनाथ' नुबाय ओमफ्राय दा दाबसे जायगायाव दंफैयो आं नै लोगोफोर माने अमा सिथारदों नालाय नैबेयाव आदैमोनहा ओमफ्राय नैबे आयं दा बे बिबु सुगासिनो आरोखि अमा बिबुआ नै अमा खासिमोन बाइकजों होसिनजानानै थैदों बाइक सुंनायाव माबानि बे स्टेन्डखौ उरख्लायनानै होसिनजादों खय केजि जागोन आयं 10 केजि माने अमाया बारा गिदिर नङा आरोखि लोगोफोर 10-12 केजि जानायमोन खासि बानायगोदान बारा गोबाव जायाखैमोन बानायनाया ओमफ्राय 10 केजि 12 केजि जागौमोन आरोखि दा बेखौ सिथारखांनानै अमायाथ' थैबायना बाइकजों होसिनजानानै ओमफ्राय दा बिबु सुगासिनो आरोखि लोगोफोर सौख्लायना होबाय बाइकखौ अमानावसो नांबाय ए माने गाव उरख्लायाखै आरोखि मोसौआसो सौख्लायदों मोसौआ बाइकखौ सौख्लायबाय ओमफ्राय अमानाव नांबाय ओमफ्राय बाइकआथ' होसिनबाय दा थैबाय आरो माने अमाया गाव उरख्लायनानै होसिनजायाखै मोसौआसो माबादों आरोखि सौख्लायदों बाइकखौ मोसौआ सौख्लायबाय ओमफ्राय अमाबो दंमोन नालाय बाइक सेराव दा अमानाव होसिननानै अमाया दुब्ला मादों मिथिया नालाय दा थैनांबाय दा नै बिबुआ बिबु सुनायाव एक्सपार्टखा बेहा बिथै गैया दा बिथै बिबु एवनोसै ओमफ्राय मोदोम एसे होनोसै दरनैसो ओमफ्राय नै दा लोगोफोर एसे लाबाय 1 केजिसो जग लाबाय बेदरखौ ओमफ्राय दा बिबु बिथै जानो फैफिनसै न'आव दोनहैगोन होननानै बेखौ दा बेखौ न'आव दोनहैगोनसै आरोखि दा जाफैसै बिबु बिथैखौ गुदुंनो दाथ' बेदरखौ लानानै फैबाय 1 केजिसोनि जग दा बेखौ संसिगोन आरो थास' बिबारबो लाबोखानानै दं लोगोफोर बेखौ दा मोनायाव जानाय जायो ना मायो दाथ' ओमफ्राय मा ओंख्रि संदोंमोनथाय दा जोगोनारजों ना गोरानजों दंखायो बिराद नेचारेल ओंख्रि ओमफ्राय अमा बेदरखौ एवनोसै ओमफ्राय दा अमा बेदरखौबो एसेवगोन आरोखि ओमफ्राय दा मोनायाव थास' बिबारजों दाउजों जानोसै ओमफ्राय दा टाइमाथ' दा 12थासो जाबाय दा साननि 12था जाबाय थेवबाबो नै आंना साहा दङ खापसे नंजोबा आरोखि एसे दा बेखौ साहा लोंसै ओमफ्राय 5 मिनिटसोनि उनाव जाखासिगोन आरोखि लोगोफोर साहा लोंनाय जासिगोन ओमफ्राय नै लोगोफोर दहाय जे आं अमा लाबोदोंमोन ना दा बेखौ एवखांबायबो आरोखि जानोसै गुदुंनो भाजा एवबाय बेखौ बिथैबो एसे होदों नै ओमफ्राय नैबे जाहैबाय मैथा बांगाल भाजा नैबेहा दा जानोसै लोगोफोर ओंखामखौ जानाय जासिगोनानो आखाइ सुहोगोनसै नैबे गिलास लानानै आखाइखौ सुखांबायानो लोगोफोर दा जानोसै अमाया दे मा होनदों दा बिहरगोन दा दाबो जानो हाया जाबाय जाथ'बाय अमा बेदर आलु बाथोन मैथा बांगाल भाजा जोगोनारजों ना गोरान दा जानोसै लोगोफोर दा बेदरखौ खनजानायसै टेस्ट दंना गैया अमाया एसे गुरै माने एसे फिसा नालाय गुरैयानो दा नै लोगोफोर अमा बेदर मोनजायामोन बेहा थेवबाबो जानो लुगैबाय अमा बेदरखौथाय गारनो हायाना माने अमा बेदरखौ 2 मिनिट 3 मिनिटल' आंगायो बेनि उनाव जानो हाबसिन ना मानसिफ्रा दा नैबे अमा बेदरखौ मोनजायामोन दा अमा बेदरखौ जाबावबाय मोनजायो मोनजाया माथो दा लोमजाखादों होनफिनदे दा नै आंबो जाबाय माने जाया सानो खोमा जाथारलालां सानो गरम बोथोराव ओमफ्राय नुबाथाय जानो लुगैयो आरोखि ओमफ्राय बुस्थुखौबो आंगायनो रोङा ना अमाखौ आंगायबाबो दा आंगायदोंबा 2-3 घन्टानि उनावनो जानो हाबसिनो आरोखि अमा बेदरनि माबाया बेबायदिनो आखला दा जानानै लानोसै लोगोफोर जाखांबायलै लोगोफोर बेदरखौ जाजोबनो हायासै नै आंगायबाय मेजेम ना ओमफ्राय नै लोगोफोर ओंखाम जाखांनाय लोगो होख्लायलायबाय अखाया दा 2था जाबाय साननि लागावलायबाय दहायसो एफाग्राब सान्दुं दुंबाय दानो अखा होख्लायलायबाय बार बारसोलायबावबायसो लोगोफोर ओंखाम जाखांनानै दसे थाबायसो ओमफ्राय दा 2था जानाय लोगो अखाया सोमलायबाय दिनै बावसोलायबायसो नै अखा बा बिदि अखा दसेनो सान्दुं दसेनो अखा बाना जासोलायबाय नोंसिनिया हाबाब अखा माबायदि बोथोर जाखोरा लोगोफोर माबायदि बोथोर जाखोलै बोथोरालाय माबायदि बोथोर जाखो आर्मि बाब्रे आर्मि जाबाय आर्मि बाबा
नाय लोगोफोर जेरैबो खोमसि जोबलायबाय अखाया दसे नागारहांलायबायमोन ओमफ्राय दा नै खोमसि जाफैफिनजोबलायबाय नै माबायदि बोथोराखो खोमसि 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 ओमफ्राय नै लोगोफोर बोथोराथ' खोमसि नोंथांमोना नुनो हाखाबाय ओमफ्राय दा अखाया नागाराखैबाबो नै ओरै फैलायबाय आङो माने एसे फ्रि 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 थाइफ्रिगासिनो आरोखि अखाया थेवबाबो नै लामाथिं ओंखारबोलायबाय लोगोफोर ओमफ्राय लामाथिं फैलायबाय जों लोगोफोर नैबे गथ'आनो बाहेरायाव लेंबाय थायो अखा हाबाबो मानिया खालि बेरायनोल' लिङो आजा ओजो बाजानानै खिदोंसो नोङो बाजानानै खिदोंसो अला खिबाबो ओंखारबाबो बेरायनोसो लुगैदों एसे होनदों नों होनदों साला बेरायनो लिंना खिनानैसो होदों बे साला मिनिदोंसो नोङो मिनिदोंसो बेरायनानै आराम मोनबाय बेरायनानै आराम मोनबाय अला बेरायनो लिंबाय थाग्रा हनै मालाय साइकेल सालायदों दादामोनहा साइकेल सालायदों नै मालाय गोलैं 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 होनदों बेरायनायल' नोंहा साथाम लायनानै अखा हाबाबो बेरायनांगौ नोंजों अखा हाबाबो बेरायनांगौ अखा हाबाबो बेरायनांगौ ओरै मिनिदोंसो नोङो ओमफ्राय लोगोफोर आं दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जायफोर मोजां मोनदों लाइक खालामदो माबाफोर बुंनांगौ दंबा कमेन्ट खालामदो ओमफ्राय लोगोसे आंनि टुडेसब्लग इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो आरोखि लोगोफोर अब्ला गोजोनथोंसै लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट ब्लगाव